कुसदे कुसले इंराजियाव बेखौनो गिभ एन्ड टेक मा गिभ एन्ड टेक बेलाय जाम्बा गिभ एन्ड टेक हाब बुरबक आं इन्डियान इंलिस बुङाखै इंलेन्डनिसो बुंदां इंलेन्डनि साला मेट्रिकखौ सावरियाव पास खालामनायखौसो एसेबां दुगा बेसेबां इंराजि रोंगौ नोंलाय हा बेसेबां इंराजि रोंगौ आच्छा इंराजियाव बुंग्रायखौ मा बुङो बुंग्रायखौ मा बुङो दे मा बुङो स्लट नोंखौ हांख्राय चेयारमेना फोरोंदों सारनि मुंखौ मा गले गले खारबाय दंलै इसेबो रिसिपेक्ट होननायानो गैया आइ हे आंखौसो जाम्बा बुंबावबाय एसेबां गोरों नों एटिएम माने मा होननाय जायो हा एटिएम माने मा होननाय जायो मा जानो एटिएम नालाय एटिएम मासो जाम्बालै नोंसोरो एटिएम एटिएम माने येल'बानो थाखा मोननाय एयावनो येल'नाय टियावनो थाखा एमावनो मोननाय माने येल'बानो थाखा मोननाय फाग्ला फाग्ला बुंहरानोलाय जाखानांगौ नों मा नोमफा हाबा जायाबा नों